आंले दुखिया आंले खासिया गोबां हिमा बसिया किसा हिमा बसिया जे तंमानि जे मानमानि आसुबाय तंतेयो आंले दुखिया आंले खासिया पजा पाया बसिया लेंमा लेंसा बसिया लामा क्लाउमा बसिया आंले दुखिया आंले खासिया सामुं गोबां मा आंले पैंजाया सामुं किसाबो आंले पैंजाया आंले दुखिया आंले खासिया सादुं तंमा बसिया वातै रुरु बसिया नबार बुई बसिया माइसिं कसंमा बसिया आंले दुखिया आंले खासिया सिक्रि मा बसिया सुन्द्रमानि बसिया गिरि मानि बसिया आंले दुखिया आंले खासिया बेबाय नाइस्लि जामा बसिया नाइसोक जामा बसिया मकल पान्द्रा नाइमा बसिया आंले दुखिया आंले खासिया बेबे खोक्सि फेलै लांमा थरै फुनुक जामा बसिया हामिया जाया साजाक मा बसिया आंले दुखिया आंले खासिया।